आरोबाव लकडाउन जाफिनगोन नामा भारताव? कोविड-19 नि गोदान बेरामजों 7 सुबुंनि जिउ खहा जानायखौ बे समाव मिथिनो मोननाय जादों। कोविड-19 नि गोदान भेरिएन्ट JN1 बेरामा भारताव गोख्रैयै गोसारगासिनो थानायखौ मिथिनानै मोननाय जायो। थांनाय रबिबाराव साननि गेजेरावनो कोविड-19 जों गाग्लोबजानानै 7 सुबुंनि जिउ खहा जायो। थांनाय रबिबार दिना 335 सुबुंनि देहायाव कोविड-19 नि गोदान भेरिएन्ट JN1 बेरामखौ हमदांनो हायो। बेजों लोगोसे कोविड-19 बेरामजों गाग्लोबजानाय सुबुंफोरनि अनजिमा बांनाया 1701 जाहैबाय। फिन आरोबाव केरालायाव कोविड-19 बेरामजों 4 सुबुंनि जिउ खहा जायो आरो उत्तर प्रदेशआव 1 सुबुंनि जिउ खहा जायो। जुदि बेबायदि खहा जानायफोरनि अनजिमाया बांलाङो अब्ला सरकारा मोनसे जरखा थिरांथा लानो हागौ। कोविड-19 नि गोदान भेरिएन्ट JN1 सन्देरजानायनि लैखोनफोरा मा? हां लानायाव नोंथाङा खस्थ' मोनगोन, गुजुनाय जाबाय थागोन, देहाखौ मेंनाय मोनबाय थागोन, खर'खौ गोबां सानाय मोनगोन, मोदोम सानाय मोनगोन, गारामायाव मानलु सानलु मोनबाय थागोन, गगा मोनबाय थागोन। बैफोर लैखोनफोरखौ नोंथाङा हमदां हादोंब्ला थाबैनो डक्टरनि फाहामथाय लानाया मोजां। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरी, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइनोलजी, डेन्टेल, इउर'लजी, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, OT, ICU, NICU एबा PICU आरो आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरी गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।